देबरगाव समस्थियाव बिथांहा देरहानो हानायनि जेबो केपासिटि गैया आरो हाग्रामा महिलारिजों जुजिनानै बिथाङा गावखौनो राजनीति जीवननिफ्राय सन्यास लानायनि अनगायै जेबो थानाय नङा। BPF long live more vote नांगौल' हाग्रामा महिलारि जिन्दाबाद जोङो फैगौ बिटिसि इलेक्सननि थाखाय जोङो दा खामानि मावगासिनो दङ। 10 नं देबरगाव समस्थियाव जोंहा जिहेतु हाग्रामा महिलारि सारा बियो गावनो केन्डिडेट, बेनिखायनो जोङो बिथांनि थाखाय गासै रायजो राजाखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे बिसायख'थिया जेन' जोंनि 10 नं देबरगाव समस्थिनि जे बिजाथि हाग्रामा महिलारि बिथाङा जेन' मोजाङै देरहानानै थांनो हायो, बिनि थाखायनो जोङो जायगा जायगा बेबायदि अफिसफोरखौ खुलिनानै होबाय। इलेक्सननि खामानिया जेन' जोङो मोजाङै मावलांनो हायो आरो जोंनि रायजो राजाफ्रा भटारफ्रा जोंखौ हेफाजाब होनो थियारि जानानै दं। बयबो मदद खालामबाय आरो दिनैबो लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैबाय। जों तितागुरि नैबे भबानिपुर एलेकायाव मोनसे साब अफिस खालामनानै इलेक्सननि खामानिखौ मोजां रोखोमै मावलांनो हानाय बायदि। खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय जोंथ' मा बुंबावनो, बिथाङाथ' BPFआव दंमोन सिगां, गावनो BPFखौ मोजां मोनाखिसै, उनाव बियो UPPLखौबो मोजां मोननाय नङा आरो जोंहा एक्सपिरियेन्स दं। बिथाङा MP इलेक्सन स्टेन्ड खालामदोंमोन, जोङो बिथांनि थाखायबो जोबोद खामानि मावदोंमोन मानोना बे समाव बिथाङा BPFनि बिजाथिमोन, दा बेनिखायनो जोंबो खामानि मावदोंमोन। नाथाय देबरगाव समस्थियाव बिथांहा देरहानो हानायनि जेबो केपासिटि गैया आरो हाग्रामा महिलारिजों जुजिनानै बिथाङा गावखौनो राजनीति जीवननिफ्राय सन्यास लानायनि अनगायै जेबो थानाय नङा। मानोना बिथाङा सिगांबो जेननानै थांखाबाय MP इलेक्सनावबो। जों खस्थ' खालामनानै देबरगाव समस्थियाव देरहाहोदोंमोन बिटिसि समस्ति हिसाबै। हाग्रामा महिलारि सारनि समस्थियाव जोङो MP इलेक्सनाव बिथांखौ होहरदोंमोन। जानो हागौ बेखौनो लानानै बिथाङा इलेक्सन गेलेनो फैदों खोमा, खिन्थु बै समनि परिबेस जिहेतु जों देबरगाव समस्थिनि BPFनि मावग्राफोर जानानै सोद्रोमाफोर जानानै जोङो गासैखौबो सिंसा मिथिजोबगौ, बेनिखायनो जोंखौ नागारनानै देबरगाव समस्थियाव देरहानो हानायनि केन्डिडेट थानाया जोंनि थाखाय साननांगौ जेबो गैया आरो बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा। दासिम जों जेसेबां खामानि मावदों जोङो गामि गामि हाबजोब्बायानो, जोङो गोबां प्रग्राम खालामबाय, सान हर जोङो सेस्था खालामबाय आरो रायजो राजाफ्रा जोंजों फैगासिनो दं। जोंहा जेनुइन जइन खालामनाय दं, जेनुइन, जायखौ जोङो बुङो जेनुइन। जोङो रावनोबो हगारालासिनो जों ब्लक आरो प्राइमारिफ्रानो गामि गामि थांनानै जोङो जयनिं लाहैबाय। UPPLनि, BJPनि आरो गुबुन राजनैतिक दलनि भटारफोरखौ जोङो BPF राजनिति हान्जायाव जोङो जइन खालामहैबाय। दा जोंहा सिगांनो देरहाखानाय जोंहा नाम्बार दंखायो। दा जेसेबां जे जों जयनिं लाबाय, जेनुइन जयनिं, बे जयनिंफोरखौ लाफायोबा जोंहा more than 30,000 भट जों मोनसिगोन आरो दा more than 30,000। आङो बयखौबो खावलायो जोङो खौसे जानानै जोंनि भबिसतखौ सिन्था खालामनानै मोनसे बिटिसिआव मोजां सरकार, गोगोम सरकार जोङो दानानै लानो नांगौ। मानोना दा जोङो नुबाय बिटिसिआ जोबस्रांनायनि लामायाव फैबाय आरो बेखौ रैखा खालामफिननो हानायनि गोहोआ एकमात्र BPF राजनैतिक हान्जानियाव दं। हाग्रामा महिलारि सार फैयाब्ला बिटिसिआ धंस जासिगोन। बेनिखायनो आं रायजो राजा गासैखौबो खावलायो बेबारनि बिटिसि इलेक्सनाव पार्टिखौ नायालासेनो थै होनानै मोननाय बिटिसिखौ बासायफिननो थाखाय हाग्रामा महिलारि सारखौ जोङो लाबोफिननांगौ, बिटिसिआव सिट बानायनांगौ, बिनिफ्राय बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ सरकार दाहोनानै बिटिसिखौ रैखा खालामनाय आरो मोजाङै जौगाखांनायनि खामानिखौ आवगायलांनो थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगौ।